गासै साबसे नोंसोरो? नोंसोर मा गामिनिफ्राय फैदों? जों आंजारबारिनि। ओमफ्राय गासिबो दा? बबे गामिनि बुंना ला दे। साफा साफा बुं। साखाथिखौ आरो बुं। दे नों बुंग्रोलाय। सेलेखा। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोननै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। मोनसेयानो जाहैबाय मैयानि भिडिअनि सायाव आरो दिनै मोनसे गोदान बाथ्रा ओंखारदों बा खौरां ओंखारदों। बे खौराङानो जाहैबाय उल्टापानि ओनसोलाव जोंनि सा 14 बर' सुबुंफोरा एरेस्ट खालामजानानै बा हमजानानै जोबथेसालिसिम दैथायहरजाबाय। गिबियावनो बिसोरखौ कभिड-19 टेस्ट खालामदों RNB सिभिल हस्पिटालाव, बिनि उनाव कर्टआव हाजिर खालामदों आरो कर्टआव हाजिर खालामखांनायनि उनाव बिसोरखौ दा जोबथेसालियाव हरनाय जाबाय। बिसोर सा 14 सुबुङा उल्टापानि जायबा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दङ उल्टापानि, बेहाय बिसोरो हाग्रा दानस्रांहैदोंमोन आरोना, थानो थाखाय दानस्रांहैदोंमोन ना दंफांखौ खावहैदोंमोन बेखौ मिथिला। जायखिजाया बिसोर हाग्रा दानस्रांहैदोंमोन। ओमफ्राय बेहायनो SSB आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरजों हमजादों आरो हमजानानै दा जोबथेसालियाव लांजाबाय। माखासे भिडिअ दं बेखौ नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो देखायनि, आंबो नैबे नायगासिनो दङ। माने बे मैयानो जादों होननानै खोनादों खथ्राखौ, नाथाय बेखौ आं दिनैसो मोन्दों खौराङाव आरो दिनैसो बोखादों बे खौरांखौ। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो बेखौ फोरमायनो थाखाय भिडिअ बानायनाय जाबाय। भिडिअखौ नायबानो जाबाय। नै आंबो बेहाय नायगासिनो दङ। गासै साबसे नोंसोरो? नोंसोर मा गामिनिफ्राय फैदों? जों आंजारबारिनि। ओमफ्राय गासिबो दा? बबे गामिनि बुंना ला दे। साफा साफा बुं। साखाथिखौ आरो बुं। दे नों बुंग्रोलाय। सेलेखा। ओमफ्राय नोंना? आं माबा गामिखौ खिथा मारै रोङा जाखो गामिखौलाय? ओमफ्राय मा नाम? नोंनालाय? मा गामि? महेन्द्रपुर। मा नाम? अनन्त। आंनाबो सेलेखाखाय बोरायजों एखे। मा नाम? प्रमद बर'। मा नाम? दैमारि। मा गामिनि? बेहेरबारि। ओइ नोंना? मा नाम? नैबे ना? साख्रेब बसुमतारी। बबेनि? हा? नोंनालाय? दैमारि खुंग्रिं। खुंग्रिं। बैयो? बैयो? दे। मा गामि? नामा? बर'मुसुर। आदसालै नोंसोर ज' जालायदों? माला फैया समबाराव? जोंनि हायानो जायाखै बे इन्टारनेसनेल बर्डार भिडिअ खालामनो मोना जाफेरा बियो? नोंसिनि लिडारा सोर? नोंसोरखौ थिनहरग्राया? फैखादों। लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। जोंनि बर' फिसाफ्रा हमजागासिनो दङ, नाथाय बिसोरो दाय मावदोंमोन आयेननि बेरेखायै। बिसोरो हाग्रायाव माने हाग्राखौ दानस्रांहैदोंमोन, बेनि थाखायनो बिसोर हमजादों। बिसोर सा 14 बर' सुबुङा बेलेग बेलेग गामिनि, गासिबो मोनसे गामिनि नङा। सोरबा क'क्राझारनि, सोरबा बिदिनो क'क्राझारनि बबेबा गामिनि। बिसोरो माने न' लुनो थाखाय बा माबा मोनसेनि थाखाय बिसोर हाग्राखौ दानस्रांहैदोंमोन। बेहायनो बिसोरो मिथिजानानै हमजाबाय। दा बिसोरखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय। बेबायदि आयेननि बेरेखा खामानि मावबाथाय जोबथेसालियावनो हरजाखायो, नङा होमबा लोगोफोर? आं दा बेनि सायाव बाथ्रा बुंनो गोसो गैया। जि साजा दं बेखौ मोनगोन जानो हागौ। दा बिसोरखौ जोबथेसालियाव हरनाय जाबाय। अब्ला जों दा सावरायगोन। मैया आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बै भिडिअआव आं बुंदोंमोन मैयाहाय बेंटलनि अन्थाइनि मानि दै लोंनानै जायबा बेमार हामदों, बेहाय मोनसे दुङाव थासारि जादों बुंदोंमोन आङो। बे दुङाव थासारिया मानि थाखाय जादोंमोन आं बेखौ मिथियामोन, नाथाय आं सन्देह खालामदोंमोन बेहाय माखासे मानसिफोरा दै मोनलोङैनि थाखाय बेखौ जादों होननानै। दा बे बाथ्राया मा जाहैबाय, कमेन्टआव मिथिनाय बायदिब्ला मानसिफोरा गोबां कमेन्ट हरदों। कमेन्टआव हरनाय बायदिब्ला बेहाय माने टिकेटनि थाखाय जादों आरोना। टिकेटखौ सोरबा मोनाखैमोन जाहैबाय, बेनि थाखायनो खुद्रिबाय, ओमफ्राय दुखु मोननानै बे जाथायखौ खालामबाय। मानोना गोबां गोजान मानसिफोरा फैदों बेहाय, आरो बिसोरो गोजाननिफ्राय फैनानै जुदि टिकेटखौ मोनाबा, दैखौ मोनलोङाबा, माने एसे बोरैबा मोनखागोन। बेनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै जोङो खौरां मोन्दों। माने खौरां मोनाखै, बेहाय कमेन्ट बक्सआव हरदों, गोबां मानसियानो हरदों। आरो माखासेया बुंदों बेमार हामदों होननानै बुंदों।
नाथाय साबैसे हामदों बेखौथ' जों जेबो मिथिया जायखिजाया हामदोंबाथ' मोजां आरो हामाखैबाथाय बे मोनसे खैसार होननानै आं बुंदोंमोन दा बेखौनो गोबां सुबुंफ्रानो गाज्रि मोनदों जोंनि बर' समाजाव गोबां बिदिनो खोमसि फोथायग्राबो दङ दा बेनिखायनो आं बेजोंबो जाया आं माने गेजेरनिसो आरोना आं बेखौ बुंनो साना जे नोंथांमोना दा लों होननानै आं नोंथांमोनखौ लोंनाङा होनना बुङाखै जायफोरा गोसो बिथांमोना लोंबानो जाबाय मालायखौ माने जर जबस्ति खालामनाङा आं दा नोंथांमोनखौ लोंनाङा बुंनो हाया मानोना गावबागाव मोनसे गोसो दंखायो आरो गावबागाव मोनसे साननो हानाय मेलेम दंखायो आरो जोंनि हादोरा उदां हादोरखा गावबागाव गोसो बेनिखायनो गोसो बायदि लोंबानो जाबाय जायफोरा लोंनो गोसो आं नाथाय बेखौ बुंनो साना नोंथांमोना लोंबो बुंनो साना आरो नोंथांमोना लोंनाबो आं बुंनो साना अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो जायबा बर' फिसाफोरा हमजादों बिसोरनि सायाव मा बुंनो सानो आरो बे दै गग्रा अन्थाइनि सायाव मा बुंनो सानो माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो गावसिजोबदो कमेन्टखौ आरो लोगोसे हायोबा साबस्क्राइबबो खालामबानो जाबाय गोबां सुबुंफ्रानो दासिमबो साबस्क्राइब खालामाखै थाबैनो खालामदो नै 40K अदेबानि 40,000 साबस्क्राइबार जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो थाबैनो खालामबानो जाबाय जोबोद गोजोननाय थागोन अब्ला गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि